आंखौ लोमजानोसो नागिरदों खोना माबा लोमजानो नागिरनाय रोखोमसो मोनबाय थाबाय आङो खर'आबो सादो आयु मानो लोमजानाय रोखोम मोनखो नोंहालाय मैयादि आङो अखा सिजा थास' खादोंमोन ना बिनिखायनो लोमजाबाय खोना खर'खौ माबा बांद्रायसो सानाय रोखोम मोनबाय आङो मानोथ' खाहैनांगौ देनाय नोङो अखा सिजानानै अखा हागानायनि उनाव नोङो खानो हायामोन आरो थास'खौ उफाय गैया मार थान उखैनायनि थाखाय आङो थास'खौनो खाहैदोंमोन आङो थानो हायाखैमोन आङो उखैनानै ओंखाम बोथिसे मोनजाबाबो थानो हायो खिन्थु सानसेयाव जुदि बोथिसेबो मोनजाया नों बोरै थानो देनाय ओं दिनैबो मार उखैखादों माखौ जाना थागोन दा लकडाउनखौबो खुलिदोंना खुलियाखैबा गमबो मोनाखै र' आब' लकडाउनखौ खुलिदों खोना मानसिफोरा माथो मैगं थाइगं फाननो लांदो नोंमारगौ ना मायो मानसिफोरा माथो लकडाउनखौ खुलिफिनदो बुंदो आरो आं दहाय नुदोंथ' मैगं फाननो लांनाय होनबा खुलिबाय खोना दे आं मैगं खानो थांनि र' नोङो मानसिफोरखौ मैगं फाननो लांनाय नुमारनाय ना नुमारदोंथ' बिद्दा आब' आंबो खाहैना होनि दे नोंनो नाङा नोङो लोमजादो थां नों उन्दुहैथां नोंनिया जुदि लोमजानाया बांद्राय जायो मा जागोन थां नों उन्दुहैथां नोङो हारसिं खानो हागोनखाय हागोन दे मानो हाया खर'आ सानासोबायलै थां नोङो उन्दुहैदो थां लोमजानाया बारा जाबा दिगदार जागोन मुलि बायनोबो फैसा गैया आरो डक्टरनियाव माबोरै लांगोन जुदि नोंनिया बाराद्राय जायो थां उन्दुहैथां दे होनबा आं उन्दुहैनोसै खर'खौ मार सानाय मोनबाय आङो राजा नों आब'खौ एसे नायदे खर'खौ जुदि बांद्राय गुदुं मोनो होमबाना जानाय थाव फोनना होदे आब'नो जानाय थावानो गैया आब' माबा दैखौबो होनो हागोन दे दैखौ राजा दैखौनो एसे फोनना होबाय थादे आब'नो बाराद्राय जुदि गुदुं जायो खर'आ थां उन्दुहैदो थां नोंहा आइदै खर'आ बारानिफ्राय बारासिनसो साबाय थाबाय आंनिया दै लुना होनांगौ नामा खर'आव नाङा लुथ'नांला लुबाबो हामला मुलि जानो मोनबा हामगौमोन थांनाय आब'आ मैगं फानना मोनफैबाय ना मायबा नायहैनाय मोनफैयाखै आं दानिल'सो नायना फैबाय आइदै खर'आ मा जागोन आंनिया दा ओंखामबो उखैसोदोंमोन आङो आरो आंखौ काटा बिस्कुट जानो लुबैसोदोंमोन ओइ राजा आब'आ मोनफैबा आंनि थाखाय काटा बिस्कुट पेकेटसे लाबनो हरदे आरो खर' सानायनिबो मुलि लाबनो हरदे आब'खौ बावगारथारनाङा दाबा आब'आ मैगंखौ फाननो हादोंना हायाखैबा मैगंखौ फाननो हाबासो नोंनो मुलि काटा बिस्कुट लाबनो हागोन हादो खोना दे फाननो आइदै खर'आ मा जागोन दा ओंखामबो उखैसोबाय थानो हाला बायसो मोनबाय आङो थांनाय आब'आ मोनफैबाय खोना नायहैबावनाय खेबसे मोनफैयाखैलै मोनफैबाथ' आब'आ माथो होखागोन ना थांनाय थेवब्लाबो लामासिम नायहैनाय र' होमबालाय नायहैनि दे थां माखारै दा मा जागोन दिनै मा जाना थागोन जोंफोरो बिदि सानफ्रोमबो लकडाउन होनो गोनांबा जों राननानै थैनांगोन माथो जोंफोरबायदि गोरिबफोरा रानना थैनांगोन माथो लकडाउन होनायखौ नोङो मोनथियाखैमोनलै आं आब' मिथिया जागोन दे नोङो ओरैनो बुंफ्लादो नोंसोरबायदि मानसिनि थाखायथ' कर'नाया बांद्राय जाबाय थादों लकडाउन मानिनो होबाबो साला मानिया लफिया फैसाखौल' सिनाय हागोन नोंसोरो नोङालै आब' बिदि दाबुं आङो मोनथिमाराखैमोन बाधेलै बाधे नोंसोरबायदि मानसिखौ मोनथिखागौ जोङो नोंसोरनि थाखाय कर'ना बेमारा बांसिन जागासिनो मोनफैयाखै आब'आ खिजानि दिनैबो मैगङानो नायाखै खोना ओरैनोबाबो आब' थांनायालाय बेसे गोबावथ' जाखो बारा गोबावानो जायाखै अबावथ' दानो मोनफैनो दा आब' सासेयासो मा जागोन खर'आबो मार सादोंनो मुलि मोनजाबा हामगौमोन मैगंखौबा दिनै फाननो हायो ना हाया फाननो हाबा हामगौमोन जुदि आब' फिसानि लोमजानाया बारानिफ्राय बारा जायो होनबाना मा जागोन थैगोन दसन होमबानिया मुलि मोनजायाबा हे भगबान आब'
फिसाया जुदि थैयो मा जागोन देनाय हास्रिस्रि जागोन माथो हे आब'आ मोनफैबाय मोनफैबा मा जानो गैया मैगंखौ फाननो हायासै दिनैबो लकडाउन होफिनबाय मोनथिनाय मोनबा आं थांथारामोनहाय आंलाय लकडाउनखौ खुलिबायसो सानदोंमोन नोंबो बुंबायना दहायो नङा मानसिफोरा थांनायखायसो बुंदोंमोन आङो आरो मानसिफोरा खुलिबाय होनदोंना लकडाउनखौ बेनिखायसो मुथासेबो फाननो हायासै होमबा गैया मुथासेबो फाननो हायासै आङो जफुनाय टाइमावनो पुलिसा फैनानै मानसिफोरखौ होसोजोबदों आब' गेदेर आब' फिसानि लोमजानाया बांद्रायसो जाबावबाय माय आंलाय हामबायसो सानदोंमोन हामाखै गाख्रबाय थादो सादो होननानै ओमफ्राय ओंखामबो उखैसोदोनो आरो काटा बिस्कुटबो जानो लुगैसोदोनो मालाय ओमफ्राय खर' सानायनि मुलि लाबनो होदोंमोन नोंखौ मोनफैबा आं अबाव मोननो दा माइरं बायनो काटा बिस्कुट बायनो मुलि बायनो अबाव फैसा मोनगोन आं दा मैगंखौबो फाननो हायासै लकडाउननि थाखाय गैया आंनियाव थाइसेबो गैया आं अबेनिफ्राय लाना होफैनो बेनो आयु होनबा दालाय मा जागोन होनबा आब' फिसानि लोमजानाया जुदि बारासिन जायो मुलि मोनजायाबा मा जागोन थैलांगोन माथो आब' फिसाया थैबा मा जागोन हास्रिस्रि मोनथारगोन आङो धोत थैया आंगा हामगोन आरोलै लासैनो नोङो दै लुना होदो खर'आव दहायो होदोंमोन दा मालाय लुथ'नांलानो नोंखौसो मोनफैबाय नामायो होननानै आंखौ नायनो फैबाय थानो होदो आङो खर'आव एसे दै लुना हैनि र' एसे थान्दा मोनगोन खोना ओंखामखौलाय आंबो उखैसोदोंमोन थेवबो जोङो मोजाङै दङ दिनै आब'आ दा लोमजादो मा जागोन र' आंनो बारिफोराव थाइजौ खान्थाल सिरिनाय दङ खोना बेफोरखौनो नायहैनि र' आब' फिसानि थाखाय थाइफा थाइनै मोनबानो जागोन र' आं नागिरहैनि र' बारिफोरावनो आब'आ मोनफैबाय र' मुलि मोनजाबानो हामसिगोन आंनिया आरो माइरंजों काटा बिस्कुटबो लाबोबाय खोना र' मोनजासिगोन काटा बिस्कुटखौ आङो लाल साहाजों लोंगोन होनबानिया खर' सानाया एसे हामगोन आब' आङो लाबनो होनाय बुस्थुफोरखौ लाबोदोंना लाबोआखै गैया लाबनो हायासै आङो आया मानो आंनि लोमजानायखौ नोङो मोनथिनानैबो नोङो मानो लाबोआखै बोरै लाबोनो आङो मैगंखौ फाननो हाबासो लाबोगौमोन मैगंखौ फाननो हायासै नामा दिनै गैया हायाखै आरोबाव लकडाउन होबावबाय मायो दहायनो जों आगैया लकडाउन खुलिबाय होनदोंमोन माथो मानसिफोरा मैगं फाननो थांदो बुंदोंमोन दा मा मिथिगो मैगं फाननो जहांदोंमोनल'सो बेयावनो पुलिसफोरा फैनानै मानसिफोरखौ होसोजोबदो होनबा आंनि लोमजानाया दा बोरैथ' हामगोन आरो अबाव ओंखाम जानो मोनगोन जोंफोरलाय नोङो जेबो सिन्था खालायनाङा आं मायबा मोनसेबाबो खालायथारगोन मायबा मोनसे खालायनाबाबो आङो माइरं लाबोगोन आरो नोंनि थाखाय आङो मुलिबो लाबोगोन आरो नोङो काटा बिस्कुट जानो लुगैदोंना काटा बिस्कुटखौबो लाबोना होफैगोन आङो थैच्छाला जानाय थावनि दामानो एसेबां बारायलांबाय फाग्ला बिदिजों जायो सोरबा जानाय थाव लाबोनायखौनो एसे खम खालायनांसिगोनलै नङाबा फमफ्ला जासिगोन आङो फमफ्ला आरो बिमाखौबो खोन्थाखानोसै र' ओंख्रि भाजाफोराव खम हो होननानै बिफा ओंखाम खुरबायमोन आङो फैदो जानो ओंखाम खुरबाय बेनिफ्राय मा मैगं संदों नोङो हा खोन्थानाय दालि संदों बेनिफ्राय सयाबिन फ्राय एवदों हे जाबायलै जाबाय माखौ जाबाय आंलाय सयाबिन फ्राय एवदों नोङो हे धरबान इसोर जानाय थावफोरनि दामफोरखौ बारायनायखौ नोङो मोनथियाखै नामा हा बापरे बाप सयाबिन फ्राय एवनायाव खम थाव नांखागौ बियो खम बुरजा होदो नोङो थावखौ नोंनिया बाराद्रायलै माबा दिनैसो सयाबिन फ्राय एवदों माथो बिखौनो एसेबां बाब्राबदों नोङो ओरैनोबाथ' खारै मैगं
बै दालि फायना नाव सलायनो हानाय बायदि बेफोरबायदिसो जाबाय थायो माथो दिनै सानसेखिनिखौ सवाबिन फ्राय एवबाय बेखौनो एसेबां बाब्राबनांगौ जाबाय होनबा ओइ नै नोंसोरो मथथे जेबोखौनो बुजि मोनालै हुवाखौ नोङो भिखारि खालायनो नागिरदों नामालै गैला जाबाय जागोन दे जागोन एसेबां बाब्राबनाङा दिनैनिफ्राय जेबो एवला आङो सवाबिन नङा जेबोखौनो एवला आङो खारै मैगं बेनिफ्राय रुनाय खारै मैगं बेनिफ्राय रुनाय बेबायदिल' संबाय थासिगोन आङो आफा आंनो 50 रां फैसा हरनाय 50 रां मानो नांगौ जादों नोंनोलाय एसेबां मानि फैसा 50 राङानो एसेबां फैसा जाबाय होनबा आजिखालि 50 राङा जेबोआनो नङालै आफा मा होनदों 50 राङा जेबो फैसा नङा देनै नोंनो आंनि सिगाङाव 50 रांखौ खामायना देखायनाय थाइसे फैसा खामायनो नांगौबानो एसेबां खस्थ' खालायनांगौ नों आरो 50 रांनि बाथ्रा बुंनो फैदो देले दे नाङा आंनो नोंसिनि फैसा नोंसा नोंफाखौ मा फैसा बिफां गायना दोननाय रखम मोनदों नामा नांगौबानो बिफैनाय नाङा दे आंनो नोंनि फैसा साख्रि मावनायानो एसेबां खेफ्रा साख्रि मावाबालाय मा जाबावगौमोन नोंहालाय खुगा नांनो फैयो साला नोंनि थाखायनो जादो बेफोरबायदि नोंनोलाय बाराय होबाय थायो नोंनि फिसाजोखौ आरो खोनासंना लाखा ओंख्रि भाजाफोराव खिन्थु थावा खफासेल' खफासेनि बारा होनो मोना अबाव मोननांगौ आं दा फैसाखौ बबेनिफ्राय लाबोगोन आङो जोंहा थाख्ला दादैनियाव बिहैनि र' हरगोन ना हराबा थाख्ला दादैया हरबाबो हराबाबो बिनाय नायनो थांनि र' माबोरै बाखाय जुदि 20 रां होयो थेवब्लाबो जागोन आगैनि थाखाय मुलि आरो काटा बिस्कुटखौ लाबनो मोनबानो जागोन